खुलुमबाय गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि INN बर' निउस चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसेयैनो आं गासै जोंनि हादोरनि बिमाफोरनिसिम दिनै गोजोन बिमानि साननि हामलायथिखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम मैयानि आरो दिनैनि जथायै रादाब लानानै फैदों। गिबि रादाबावनो दङ बिबार लाइसिनि 100 बोसोर फालिथायखौ क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया गावसोरनि फरायसालियाव खुंदों। दिनैनि बे फालिथाया मोजाङैनो मोजां जानानै थांबाय। नैथि रादाबाव दङ गुवाहाटीनि मोनसे जायगा सातगावआव गिख्रंथाव अर खामदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सम्पथिफोरखौ खहा खालामदों होननानै मिथिनाय जादों दासिमहालागै। नाथाय अर खामनायनि जाहोनाव बेसेबां खहा जादों बेखौबो दासिम मिथिनाय जाथ'वाखै। आरो बुंनांगोन खाफाल मोजां दि बे अरनि जाहोनाव रावबो जोखोम जानाय नङा एबा खहा जानायनि खौरां मोननाय जाथ'वाखै। थामथि रादाबाव दङ इउएनआ पेलेस्टाइनखौ अरायथा सोद्रोमा बानायनायनि बिलखौ पास खालामबाय। इउएनआ 24 अक्ट'बर 1945 मायथाइयाव गायसनजानाय मोनसे गेजेर हायुङारि आफाद। बिनि गासै सोद्रोमाफोरा 193 हादरफोरजों दाजानायमोन, दा पेलेस्टाइनखौ लाफानानै 194 जाबाय। ब्रैथि रादाबाव दङ सा आफगानिस्तानाव हरखाबै गिख्रंथाव दैबानानि जाहोनाव मोनथाम ओनसोलाव सा 153 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। तालिबाननि नखर मन्थ्रि बिफाना सनिबाराव बे बाथ्राखौ फोरमायथिदोंमोन। दैबानायाव दा गासै 138 सुबुंफोरखौ जोखोम जादों होननानै खौरांगिरिफोरनिफ्राय मिथिनाय जादों। बाथि रादाबाव दङ आसामाव नमिनेशन बिसायख'थिनि दाबि फेलें जानायनि उनाव क'क्राझारनि MP नब कुमार सरैयाया बिहाराव बिसायख'थि गेलेगोन होननानै खौरांगिरिफोरनिफ्राय मिथिनाय जादों। द'थि रादाबाव दङ लैथो थालानिफ्राय 13,000 फिटनि बांसिन गोजौआव थानाय अरुणाचल प्रदेशआव गासैबो जायगासिम सौहैनो हानाय सेला सुरंगखौ इंलेन्डनि इन्टारनेशनेल बुक अफ अनरजों हादोरनि बयनिख्रुइबो गोजौसिन सुरंगनि महरै मावख'आरि महरै गनायथि होनाय जादों। स्निथि रादाबाव दङ 9 मेनिफ्राय लानानै 11 मेसिम खुंजानाय पावकी मुंनि सानथाम गोलाव दोरोङारि माइ आबाद फोरबोआ शुक्रबारखालि मणिपुरनि सेनापति जिल्लानि पुरुल गामियाव जोबदोंमोन। बे फोरबोखौ जोबोद गोसो गुदुङै फालिनाय जादों होननानै जोङो खौरांगिरिफोरनिफ्राय मिथिनाय जादों। दाइनथि रादाबाव दङ आसामनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन दि मुसलमानफोरा रिजार्भेशन मोननाङा होननानै। रिजार्भेशना SC, ST आरो OBC फोरनि थाखायल' होननानै बिथाङा बुंदोंमोन। बिसोर बेखौ मोननायनि सिमां नुब्लाबो जों होआ आरो इन्डी गोरोबथाया मुसलमानफोरनो रिजार्भेशन होनो लुबैदों, नाथाय जों बेखौ जानो होनाय नङा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। गुथि रादाबाव दङ मंगलदै निरिबिली अल्ड एज ह'मनि थागिरि सासे बोराय बैसोनि भद्रेश्वर बर'आ थांनाय 7 मे खालि बिथाङा हाइ प्रेसारनि जाहोनाव बेरामाव गोग्लैदोंमोन। बिथाङा 11 मे खालारखालि गावनि जिउ खोमानांगौ जायो। भद्रेश्वर बर' बिथाङा आसामाव मेगन खानाफोरनि गोदान मिजिं लाबोनो थाखाय थैखांनायनि उनाव मेगनखौ दान होदोंमोन। बिथांनि बेबायदि खालामनाया बिथांखौ थैनायनि उनावबो अरायगोथाङै लाखिबाय। जिथि रादाबाव दङ लखिमपुरनि आयशा इउसुफ हाजरिकाया ब्रिटिश पार्लियामेन्टआव हाउस अफ लर्ड्सआव हाबनाय गिबिसिन ब्रिटिश असमिया सुबुं जानो हादों। 11 रादाबाव दङ मानगोनां गिबि मन्थ्रि बिथोन बादियै रायजो सोरखारा आसामनि पद्मश्री बान्था मोनगिरि आरो सुबुं मोनथाय फोसावग्रा बिरुबाला राभानि देहा फाहामथायनि खरसाखौ होनो थिरांथा लादों। बिथांमोननि फाहामथायनि खरसाखौ बिसोरनो होजोबगोन। 22 एप्रिल 2024 मायथाइयाव बिरुबाला राभाखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल रायजोआरि केन्सार फसंथानाव थिसननाय जादोंमोन। डक्टरफोरा बुंदों दि राभाया केन्सारनि 3थि थाखोआव दासान्दि दङ होननानै। 12 रादाबाव दङ थांनाय 13 मे 2022 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया भारतनि गिबिसिन गोदानथार दैमा नाव टार्मिनेल गुवाहाटी गेटवे घाटआव लुनाय खामानिफोरखौ बेखेवदोंमोन। दा आसामा गुवाहाटीआव भारतनि गिबिसिन दैमा टार्मिनेल नायनो थियारि जाबाय। बे हाबाफारिया फोनांजाबनायखौ बांहोनो आरो ओनसोलारि रांखान्थियारि जौगाहोनायखौ थुलुंगा होनो थाखाय सोरखारनि गुवार मावखान्थिनि बाहागो। वर्ल्ड बेंकजों राङारि अनसुंथाइ मोन्नायजों दाफुंजानाय बे मावथांखिफोरा सा-सानजानि भारतनि बयनिख्रुइबो देरसिन नोगोरमा गुवाहाटी ब्रह्मपुत्र दैमानि खोला रुगुङाव दङ। 13 रादाबाव दङ पाकिस्ताननि सिमनायाव नोजोर होनायखौ बांहोनो थाखाय भारतारि रौनिया हान्जाया 7 साननि जोबथानि उनाव दृष्टि-टेइन ड्र'नखौ मोनगोन। 14 रादाबाव दङ मैया समग्र शिक्षा अभियाननि मावख'आरि जथुम खथायाव आसाम हादोरारि फरायसालि सोलोंथाइ गौथुमा संसदनि सिङाव थानाय फरायसालिफोरनि सोलोंथायारि पास जानायखौ नोजोर होनानै UDISE क'ड आरो सेवा क'ड बाहायनायजों लोगोसे
फराफारि सोलोंथायारि बिथायारि सानजथाय बायदिनि सायाव सावरायलायदोंमोन। 12थि रादाबाव दङ भारतनि G20 शेरपा आरो नीति आयगनि बारग' CEO अमिताभ कान्तआ बुंदों दि हादोरा जापानखौ बारलांनानै 2025 मायथाइसिमहालागै बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्था जानो थांगासिनो दं होननानै। दासान्दि इन्डियानि गोजौसिनाव गासै मोनब्रै हादोरफोर दङ। बेसोर जाहैबाय USA, चाइना, जार्मानी आरो जापान। बेखिनिसिमानोसै दासिमहालागैनि रादाबफोरा। गासै नोंथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। गोजोनथोंसै।